बे समाव मोनसे गोनांथार रादाब रायजोनि फरायसाफोरनि थाखाय बे गोनां रादाबा सोरबा फरायसाया रेशन कार्ड दिन्थिनायनि उनावबो मुं थिसननायनि मासुल होनांदों नामा सरकारि फरायसालिमाफोराव मुं थिसननायनि मासुल लादों नामा जुदि रायजोनि बबेबा सरकारि फरायसालिमायाव फरायसाफोरनिफ्राय मुं थिसननायनि मुङाव रां लादोंब्ला सांग्रां जा जायनि आखायाव रेशन कार्ड दङ बै फरायसानिफ्राय मुं थिसननायनि मासुल लानो मोननाय नङा जुदि सोरबा फरायसाया रेशन कार्ड थानायनि उनावबो फरायसालिमायाव मुं थिसननायनि मासुल होनांदोंब्ला रांखौ बेनो हरफिननांगौ नंगौ फरायसालिमाफोराव मुं थिसननायखौ लानानै गोनांथार फोसावदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जाय फरायसानि आखायाव रेशन कार्ड थागोन बै फरायसानिफ्राय मुं थिसननायाव मासुल लानो मोननाय नङा आरो मुं थिसननाय समाव इनकाम सार्टिफिकेट होनांगौनि गोनांथि गैया बे बाथ्राखौ रोखायै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जुदि सोरबा फरायसानिफ्राय मासुल लादोंब्ला बिनो हरफिननांगौ फरायसालिमाफोरा गिबि मन्थ्रिया बुंदों जाय फरायसाफोरनि आखायाव रेशन कार्ड दङ बै फरायसाफोरा मुं थिसननाय समाव गुबुन फोरमानलाइ दिन्थिनांगौनि गोनांथि गैया रेशन कार्डजोंनो रायजोनि सरकारि फरायसालिमाफोराव बेसेन नाङै मुं थिसननो हागोन फरायसाफोरा जुदि सोरबा गोरिब थाखोनि फरायसाया मानिबा जाहोनाव रेशन कार्ड मोनाखै एबा गैया बै फरायसाफोरासो इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथि जागोन रेशन कार्ड गैजायै फरायसाफोरा इनकाम सार्टिफिकेट होयोब्लानो मुं थिसननायनि मासुलखौ होनांनाय नङा होननानै बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जुदि बबेबा फरायसालिमाफोराव मुं थिसननायनि मासुलखौ लादोंब्ला गोरायुंनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ছাত্ৰ ছাত্ৰী বন্ধু বান্ধৱীসকল এইবাৰ নামভৰ্তিৰো চলি আছে কলেজবিলাকত মই কেইদিনমান আগতে অসমৰ কলেজৰ অধ্যক্ষসমূহৰ লগত এখন ভিডিঅ' কনফাৰেন্স কৰিছিলোঁ প্ৰতি বছৰে মই অভিযোগ পাওঁ যে আমি কোৱাৰ পিছতো নামভৰ্তিৰ সময়ত কোনোবা মহাবিদ্যালয়ে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ পৰা ফিজ ল'বলৈ চেষ্টা কৰে এইবাৰ সেয়েহে মই নিজে অসমৰ কলেজসমূহৰ অধ্যক্ষসকলক ভিডিঅ' কনফাৰেন্সৰ যোগে লগ পাইছিলোঁ আৰু তেওঁলোকক মই কৈছিলোঁ যে এইবাৰ নামভৰ্তিৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে যেন কোনেও ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ পৰা টকা পইচা নলয় কাৰ পৰা নল'ব যাৰ হাতত এখন ৰেচন কাৰ্ড আছে যদি ৰেচন কাৰ্ডখন আছে আমাক আয়ৰ আৰু কোনো বেলেগ প্ৰমাণপত্ৰ নালাগে মই অধ্যক্ষসকলক বুজাই দিছিলোঁ কিন্তু কোনোবা দুখীয়া মানুহ ৰেচন কাৰ্ডখন নাই তেওঁৰ ক্ষেত্ৰত নিশ্চয় আয়ৰ প্ৰমাণপত্ৰৰ প্ৰয়োজন হ'ব মোক আজি ৰাতিপুৱা ডিৰেক্টৰে জনাইছে যে এতিয়ালৈকে ৭০,০০০ এডমিশ্যন সম্পূৰ্ণ হৈছে আৰু অহা কেইদিনমানৰ ভিতৰতে এই এডমিশ্যনৰ প্ৰক্ৰিয়া সম্পূৰ্ণ হ'ব কোনোবাই যদি ৰেচন কাৰ্ডখন থকাৰ পিছতো এডমিশ্যনত টকা পইচা দিবলগীয়া হৈছে বা কোনোবা মহাবিদ্যালয়ে যদি ৰেচন কাৰ্ডখন থকাৰ পিছতো আপোনালোকৰ পৰা টকা পইচা লৈছে আপোনালোকে মোক নিশ্চয় জনাব আমি বিহিত ব্যৱস্থাও গ্ৰহণ কৰিম আৰু আপোনালোকে টকা কেইটা যাতে উভতাই পায় তাৰ বাবেও ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিম নতুন এডমিশ্যনৰ লগে লগে নিযুত মইনাও আৰম্ভ হ'ব জুন আৰু জুলাই মাহটো গৰম বন্ধ আগষ্টৰ ১ তাৰিখৰ পৰা আমি নিযুত মইনাৰ প্ৰপত্ৰ দিম প্ৰথম নামভৰ্তি কৰা সকলকো আৰু যিসকলে নিযুত মইনা পায়ে এইবাৰ দ্বিতীয় বছৰত বা থাৰ্ড সেমিষ্টাৰত নাম লগাব এই ফাৰ্ষ্ট সেমিষ্টাৰ আৰু থাৰ্ড সেমিষ্টাৰ দুইটাতে নাম লগোৱা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে নিযুত মইনা আঁচনিৰ বাবে যোগ্য আৰু আপোনালোকে এই নিযুত মইনা আঁচনি লাভ কৰিব मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एन्ड प्रोग्रामिंग एसिस्टेंट 1 year कर्स बिउटी एन्ड
वेलनेस 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386 83243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।